Secret. Tasty. Tasty. Samudra mana? Hai लोगोफोर दिनै जों थाइजौ जाया दोनै लोगोफोर फैदो जोंहानाव दोनों मा लाबोदो आलु खुमब्रा लाबोदो आलु खुमब्रा लाबोखादो थाइजौ जानो ओइ थुख्लु नोंबो जागोन ना इबो जागोन नो सासे लोगोआ फैबायानो मा थाथायलाय दासो माबा बेखेवदो नै दा जोङो गासिबो बिराद गोबां थाइजौ जायान्दो लोगोफोर बिहामजो पार्टि थाइजौ जायान्दो नै दा जों थाइजौखौ हानोसै लोगोफोर दे हानदो दे आं भिडिअ लानोसै wah tuh lah kak lain deh han थाइजौआन गासिनो नै गायसिफोरा आंना आमुरि थाइजौ अतिला पारायाव थाइजौ बिफाङानो फांसेल' एबार बिजौआ माबाया बिजौआसो माबाया खर'आ गोदै खिथौआ गोखै नै दा आङो मोननाय थाइजौखौ जानो थाखाय फिसाजोखौ हानो होगासिनो दा जाना नायनोसै गोदैना गोखै नै जानोसै आङो भगबान गोखैबो गोदैबो फार्स्ट टाइम जाबाय गोदै गोमोन बि माबा मेगन साहरबाय दा आंखौ जाग्रोनाय नुनानै नों खाथिं जायो आरो जोंनो होआ मस्त जोक मारा लुगैदोंबा जाब्रा लुगैदोब्रा जानोसै नै लोगोफोर थाइजौखौ लेमबायानो जोङो नै जाखावजोबनोसै थाइजौ जाफैनायनि फैसा होदो लोगोफोर नोंसोर जाबाय थानो नालाय आं नोंसोर गोसा मोना जों आरो जाथ'नानै गोसा मोनखायो आंबो गोसा मोनखायो ओइ एम्फौफोरखौबो जानांगौ सानस्रिनो गोरों जायो एम्फौ जाबासो दासो सानस्रिनो रोंबावो इनि गथ'फोरा रोंथै सानस्रिनो रोङा ओइ थाइजौखौ एम्फौ गोसोमखौ जा आरो दैमायावथ' सिखायगोन आरो जानो फैना बिराद गरम मोनदों सोरबा सासे गिसि सिबनानै होदो सिबना नै सिबबाय आंका फेनखौनो दसे लाबबानो मोजां जागौमोन खोमा इमान गरम लोगोफोर गरमखाय ओरै थाइजौफोरखौ हानला हानलि जाया जों इउटुब चेनेलाव एसे होना हो दे बुंना हो दे आंनि चेनेलखौ दे आब' दे एन महिलारि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम रायजोफोर साफ्रेना हो साफ्रेना थालिर बिलाइ हाननो थांनि र' प्लेट होनो हाया प्लेट होनो हायालै सुनो हाया बिराद बादुलि आरो बिहामजोफोरा बे थेख्ल'आबो फैफादों थेख्ल' नों थालिर बिफांखौ मोनोस' बेलासिनि थाइजौ जानायाव जों दा नै थालिर बिलाइ हाननो फैदों गाइसमोन हाग्रा बंग्रायावसो होफैलै होलै मोनसेयावनो गासिबो दा जोङो थालिर बिलाइखौ सुनानै लानोसै होननाय
गोसोखांबाय थायो नि रुङो नोंखौसो दानो थाव होनानै बोरैबा गोजाखांगोन गथ'फोरखौलाय मादैखौ साबसक्राइब खालामोन नाय साबसक्राइब खालाम साबसक्राइब खालामोन साबसक्राइब खालाम मादैखोन खानो गजोबलाय लांबाय जोंफोरासो हे खुदिया स्राय गलायलायबाय टेस्टि नामा होनाबो इयाव रंबो होयो सिहो अ कालार मोनजायो रंआबो गोसोमसो जाना लुकिया ब्लेक ब्लेक आखाइ जागोन ना साबो ब्लेक टाइगार सिमिट दिसो इखायनो रंआ आनलाय दे लरा सुवालिफोरा जि फै आजाव फै साबुसु लगायनाय मोनाखै जागोन थाङा मानो सिगांखिजा बोरै मोनदो जानानै खिथुयैल'लायच गोसोमसो मालाय ओरैनो होगौमोन आङो दहाय आरो हुवागाराव बेसेबा गोथाव जागोनहाय थाइजौआ लोगोफोर दे जा टेस्टि बेसेबा गोथाव जा खाथियाव जाखाबाय बिदि सानैया जामार लाम्बा दा जों आखाइजों जानो हाला बेसोरा बेमारफोरा मोनजानो बेमार जादो मुलि जासोदो बोथोर गोदाननि लोमजासोदो जानो लुगैयोमोन उदैफोरखौनो मनना थादो आरो नोंसोरो नोंहालाय मा जाखांना जाखाखै जाखांबाय दासो मोनजादो नै र' दिनै थाङा खोमा निरु ओइ थालां सेस्लायावनो थालाय बिसिना खालाम बेनिफ्राय उन्दुनिसै प्लास्टिक दंना प्लास्टिक जायो इयावनो उन्दुजोब गासिबो उन्दुनिसै दै दंखाया नैनो अमा बेदरा फारला एनो बेगबो लाबदो बिजाबो लाबदो फरायनो फरायनिसै गाराङि दे थांदो दे निरु मालाबा जालायगोन अ दे আমি যাম दे बाय बाय दे थांदो दे थाइजौ जाग्राफोरा इनो थांजोबसैनो आरो बाय बाय जा जाखांनानै थांनो ओंखारबाय दा दे